दिनै गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनानै जों मोनसे गिदिर हाबाफारि बेखेवनो आखायाव लानाय जादों। बे जादों जोंनि गियान धर्म समाजनि जिथि जोनोम सान फालिथायखौ जारगाव फुथियाफारा एनसिनि नैबे गिच नेसनेल पार्कखौ खुलिजेननायजों लोगोसे बे आलासि जिरायग्रा सालिखौ बेखेवनो आखायाव लानाय जादों। बे बेखेवनो आखायाव लानायाव जोंनिनो गियान धर्म समाजनि मानाव गेदेर चेयारमेन बिथां समाजनि मावथि दैदेनगिरि आगोलनि आगुनि एक्स MCLA बिथां अनिल चन्द्र बसुमतारी दंफायो। लोगोसे जों बे हाबाफारिखौ बेखेवनायाव जोंनिनो बानजाय आफादनि आफादगिरि बे हालामनि मैखोम मावथि आरो जोंनि गियान धर्म समाजनि सासे राफोद सोद्रोमा बिथां गबिन दैमारिखौ बिथांनि गोरा आखाइजों बे फिथाखौ हास'नो थाखाय जोङो गुरै खावलायनाय जाबाय। बे जायगाया ओरैबायदि समायना जायगाखा, गंगार हाजोखौ रोमै रोमै हालो दैलो नुहुरो स्रां स्रांनो। ओरैनो मिथिंगायारि जोबोद समायनाखा, जेराव हालो दैलो निजोम जायगा नागिरनानै मानसिफोरा मोजां मोनो बे जायगायानो बेहाय गोबां मानसिफोरा दा दावबायनानै मुजिथावना बार मोनजालांगोन बेखौ मिजिंथिनानै जों बे हाबाफारिखौ मावलांनो आखायाव लादों। बेनिखायनो सिगाङावनो जोङो बे फिथाखौ गोजा फिथाखौ बिथां बानजाय आफादनि आफादगिरि गबिन दैमारिखौ बेखेवना होनो थाखाय खावलायनाय थाबाय। आवगायनानै रान बुंगोन दे। दिनै गोजोन फुंबिलिनि मुङावनो हामबाय होननाय थाबाय गासैखौबो। दिनै जारगाव फुथियाफारा जोंनि बे हालामाव जोङो दालाइसा हिसाबै दिनै गियान धर्म समाजनिनो जोङो दालाइसा जानानै दिनै जों बेयाव जिरायसालिखौ बानायदों आरो बेखौ दिनै बेखेवनो थाखाय आंनि आखायाव दायथ' होबाय आरो जोंजों लोगोसे दङ जोंनि आगुनिनो मानगोनां अनिल बसुमतारी जोंजों लोगोसे दङ आरो जोंनि बे आरसिनिनो जोंनि गियान धर्म समाजनि वर्किं प्रेसिडेन्ट जाहा बेनेन सिं बसुमतारी कसारी बेनेन सिं कसारी दङ। दा जोंनि बे जायगायाव जोङो मा थांखिखौ लादों जोङो बे जायगायाव जेनेथे बे जायगानि ओनसोला जेन डेभेलप जायो आरो बे ओनसोलनि मानसिफोरा बेयाव बे थांनानै थानाय जे राहा लामाखौ बे जोंनि अफिस बेखेवनायजों लोगोसे आरो बेयाव गोबां मानसिफोरा फैगोन आरो जोंजों लोगो हमफैगोन आरो जायगाफोरखौ नायगोन आरो जायगाया जोंनि बे जायगाया जोबोर समायना आरो सिगाङाव हिमालय हाजो दङ, नायनो जोबोर समायना बे जायगाया। दिनै आं बारा गोलावखौ बुंला, आं बे अफिसखौ दिनै आंनि आखाइजों बेखौ बेखेवनाय जासिगोन। गोजोन्थों। बिथांनिसिम साबायखर थाबाय। बिथाङा फिथा हास'बाय, दा आलासि जिरायसालिखौ बेखेवनाय जाबाय। बेहाय जोंनि जथुमसालिबो जायो, लोगोसे खन्थाइ आवरायनायनि थिलिबो जायो, ड्रयिं कम्पिटिसन गथ'फोरनि ड्रयिंनिबो जायो आरो स्कुल कलेजनि आबहावा प्रेक्टिकेलफोरनिबो मोनसे मुजिथावना जायगा जायो। बेखौनो हास्थायनानै जोङो बे जि आलासि जिरायग्रा सालिखौ बेखेवबाय आरो इयुनाव गासै रायजो राजाफ्रा बेहायनो फैनानै गाव गावनि मोनदांथिखौ गोजोन मोनदांथिखौ मोनबाय थानो हागोन होननानै जों मिजिंथिबाय।